खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै WhatsAppनि सोमोन्दै खोन्थागोन। WhatsAppआव आपडेट दंफैयो। बे आपडेटआ गोबावसै आरो आं दिनैसो भिडिअ बानायनाय जादों आरो बे आपडेटखौ बांसिन मानसिफ्रानो मिथिखायो, नाथाय जाय मिथिया बिनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलां, आं नोंथांमोननो मबाइल स्क्रिनाव देखायगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। आं दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांदो। मबाइल स्क्रिनाव देखायनोसै आङो। नोंथांमोना आङो WhatsAppखौ अपेन खालामनानै देखायनोसै। नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय था, स्किप दा खालाम। भिडिअआ ससेल'खा, बारा गोलाव नङा। आं अपेन खालामबाय WhatsAppखौ। बेनि उनाव नोंथांमोना नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन राइट साइडआव, ओमफ्राय नैबे सेटिंआव थुदो। सेटिंआव थुनायनि उनाव बेबायदि अपसन नुजागोन। एकाउन्टआव थुनांगोन आरो एकाउन्टआव थुबाय। बेनि उनाव सबसे गोजौआव प्राइभेसि, बेयाव थुदो। बेनि उनाव एसे गोजौसिम बोखोलांदो। सबसे गाहायाव नुनो मोनबायना फिंगारप्रिन्ट लक, नाथाय नोंथांनि मबाइला फिंगारप्रिन्ट लक थानांगोन, अब्लासो बे अपसनखौ मोनगोन आरो नोंथांनि मबाइला जुदि फिंगारप्रिन्ट लक गैया अब्ला बे अपसनखौ मोननाय नङा आरो नोंथांमोना बेनिफ्रायनो WhatsAppखौ डाइरेक्ट लक खालामनो हायो फिंगारप्रिन्टजों आरो बेनि थाखाय आलादा एप्स इनस्टल खालामनाङा आरो नोंथांमोना आगोलाव बेबायदि अपसन गैयामोन, दा बेबायदि गोदान अपसन होबाय आरो बेनिफ्रायनो डाइरेक्ट लक खालामनो हायो। बेखौ एनेबल खालामना होबाय आङो, ओमफ्राय फिंगारप्रिन्टखौ टाच खालामना होनोसै आं। लक जाबाय बेयो। नोंथांमोना आं देखायनोसै WhatsApp, बे लक जाबाय। फिंगारप्रिन्टखौ टाच खालामबानो आनलक जाबाय आरो जोबोद मोजां। आरो मोनसे आपडेट दंबावो, देखायगासिनो नोंथांमोननो, भिडिअखौ नायलांबाय था। मोनसेया जाहैबाय स्टेटास। बे स्टेटासाव नोंथांमोना जे फट' आपल'ड होयो, नोंथांमोना बेनिफ्रायनो फेसबुक स्ट'रियावबो शेयार खालामनो हायो आरो डाइरेक्ट WhatsAppनिफ्रायनो। नोंथांमोननो मोनसे आं देखायनोसै। आं जिखुनु मोनसे आं नैबेखौ शेयार खालामसै। ओमफ्राय बेबायदि अपसन नुजाना फैगोन, नोंथांमोना नुबायना शेयार टु फेसबुक स्ट'रि, बेयाव थुदो। ओमफ्राय बेनिफ्राय शेयार नावआव थुदो। बे डाइरेक्ट फेसबुक स्ट'रियाव शेयार जाबाय आरो बेनिफ्रायनो WhatsAppनिफ्रायनो। WhatsAppआव जि होयो नोंथांमोनाबो बेखौनो डाइरेक्ट माबायाव फेसबुकआव शेयार खालामनो हायो आरो जोबोद मोजां। आरो नोंथांमोनाव जुदि बे अपसना फैयाखैब्ला बेखौ आपडेट खालामनानै लाग्रोनांगोन WhatsAppखौ, अब्लानो फैगोन आरो नोंथांमोना आपडेट खालामनो थाखाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। प्ले स्ट'रखौ अपेन खालामबाय आं। बेनि उनाव नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडआव थ्रि लाइन नुगोन, नैबे बाव थुदो। थ्रि लाइनाव थुबाय आं। बेनि उनाव माइ एप्स, बेयाव थुदो। माइ एप्स एन्ड गेमाव, ओमफ्राय नोंथांनि एप्सफ्रा जा आपडेट दङ बाव देखायजोबगोन आरो आंना अलरेडि आपडेटखा WhatsAppआ। नोंथांमोना WhatsAppआ आपडेट दंफैयोब्ला बाव आपडेट देखायगोन, बेनिफ्राय आपडेट खालामनानै लाब्लानो फैगोन आरो बे अपसना। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालाम।